बे सावथुनखौ नायनानै जोङो माने गोबां सोलोंनो मोनदों माने सोरबा हारिनि थाखाय जिउ गारनांनाय सोरबा बिमाया दुखु सहायनांनाय जेनेबा सोरबा बर' बिमाया जिनाहारि खालामजानाय बेफोर माबाखौ नुनो मोनदों आरोखि नायनानै गोजोननाय मोनदों मोजां। सपन कुमार ब्रह्मानि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनाव दिहुनजानाय बर'नि थै सावथुनखौ नायनानै माने जोंनि गोसोआव दलर उन्दुनानै थानाय थैया माने गरम जाफिनदों। मानो होननानै बुङोब्ला जोंनियाव दा एसे बड'लेण्ड बिनाया एसे सिरि जाथ'नानै दङ बर' हारिनि गेजेराव। नाथाय दिनै फिल्मखौ नायनानै जों बेखौनो बिजिरनानै नायनो हायो मोनदांनो हायो जे जोङो बर' हारिया बड'लेण्ड बिनानै गोबांथार गावजों गावबो जिउ बावबाय सुथुरनि आखायावबो जिउ बावबाय। दा नैबेखौनो जोङो रिमाइन्ड खालामफिनदों जोंना आद्रा सिमां दंबावो होननानै बे फिल्मनि जुगेदि माने जों बेखौहाय माने जोंनि गोसोआव आरोबाव जे बड'लेण्डआ जोंनाव आद्रा जानानै थाबाय सिमाङा आद्रा जानानै थाबाय नैबेखौ माने जोङो मोन्दांथि मोनफिनदों आरो लोगोसे हारिनि सेन्टिमेन्ट गैयिफ्राबो नायोब्ला हारिनि सेन्टिमेन्ट जागोन बे सिउरखा आरो बे फिल्मखौ नायनानै फान्टास्टिक मोजां स्क्रिप्ट मोजां एक्सन जादों होननानै आं आंनिफ्राय बुंनो हागोन। आयदायावथ' जोङो बेखौनो बुंनो हागोन जोङो माने नोंथाङा जेरावखि थाया मानो हारिखौ सिबिनांगौ एबा बड'लेण्डनि थाखाय खामानि मावनांगौ। सोरबा राजखान्थियावबो थानो हागौ सोरबा पुलिसावबो थानो हागौ सोरबा समाज सिम्पोल समाजारि जिउ खुंनायबो जानो हागौ। माने बयहाबो बड'लेण्ड बिनाय आरो बड'लेण्डनि थाखाय माने नांनांगौ नैबे फिलिंखौ माने नैबे फिल्मनिफ्राय मोननो हायो आरो बेखौनो लानानै माने मोजां मोनदों आरो। गोजोननाय मोनदों दिनैनि नैबे जेनोखि बर'नि थै जेनोखि माने प्रिमियार श' दिनै जादों लावगावआव निस्सय बेयाव नुजाथिफैनो हानानै गोजोननाय मोनदों। खारन बेखौ गोबांथार रां खरसा खालामनानै बानायनाय जादों। निस्सय बे रायजोफोरनि थाखाय गोसो बोनो हानाय मोनसे मा होनो बेखौ जोंहा दिहुनथाइ बा फिल्म बर' फिल्म। दा बेखौ बयबो रायजो राजा बिथांमोननिसिम खावलायनाय जाहाथे बयबो जाय प्रडिउसार जाय डिरेक्टर बिथांमोन दं बा फावखुंगुर बा फावखुंग्रि बिथांमोन दं बिथांमोनखौ जाहाथे रायजो राजाफ्रा मदद होयो गोसो गोरबोजों मिजिंथिनाय थाबाय। खारन बियो जोंनि जेनोखि जानानै थांनाय जाथायफोरखौ लानानै बे फिल्मखौ दिहुननाय जादों। निस्सय गोसो बोनो हानाय मोनसे फिल्म निस्सय जों आसा थिनो हायो रायजो राजाफोरनि अनसायनायखौ निस्सय मोनगोन। बर' रायजो राजाफोरनिसिम मोनसे खावलायनाय बिजिनि बासि बर' रायजो राजाफोरनिसिम मोनसे खावलायनाय जाहाथे बे फिल्मखौ बयबो लैहोर लैहोर नायफैयो बा नायो आरो बिथांमोनखौ हाजासे थोजासे मदद होयो बिनि थाखाय बयनिसिमबो खावलायनाय थाहरबाय।